सोरखौबा नुफेरदों मिनिनानै थैनाय सोरखौबा नुफेरदों नोंनाव जुदि सैथो आरो गोजोननाय थायोब्ला ना मिनिनानै थैनो हायो नुफेराखैखाय बेवहाय गाज्रि मोनबाय नामा गाज्रि मोननो नाङा आंथ' जाम्बा मानसि नोंसोर मिथिखाबाय नाथाय नोंथांमोना आंनिफ्राय साबसिन जानांगौ आं बिबायनानै जाब्लाबो नोंसोरो मोजाङै मोनजानांगौ आरोखि आंनि साननाय this is my thoughts I'm saying tonight in this Gelabil Rota খালি মানুষ কিয় হিংসা কৰে তার মানে তার লগত ভাল বাবা নাই এই বুঝতু मानसिफ्रा मानो मेगन सायो थारमाने बेनाव मोजां साननाय गैया नंगौ नामा अरे मोये केवल कि बेया बोले आपनी कुन भालना बेया मोय जुदि बेया आपनी कुन हैस जी मानु बेलेगत बेया कय एटु बेलेगत परा बिसि बेया Akbar Halimar जाय मानसिया मालायखौ गाज्रि बुङो बे मालायनिख्रुइ गाज्रिसिन ना नङा टाइम जाबाय आं थांसै दे ना बारा बुंबाय दा कमेडि समेडि दि सब নহবতো আসল জিনিসটা হব লাগিব দাদা ভলিউম কমাই গল রে बावबाय मानसिया बिदि खोनाफेराखैमोन बेस्रा एसे बाराय अलप बिसि दे साउन्डफोर बिदि ओंखायनो आं खावलायदों that's why I would like to request in this place tonight love one another isn't it बयना नहय ना बिसि फैसु बारा बुङाखै गावनि खाथिनि मानसिखौ गावखौ बायदि अन मालायखौ गावखौ बायदि अन नोंनाव सायोबा मालायनावबो सायो नोङो जुदि दुखु मोनोबा मालायाबो दुखु मोनो मालायखौ दुखु दाहो सावनांगोन साव You will be cursed by Creator, living God. आंखौ गाज्रि मोना बेजों खोथा गैया नों जुदि मालायखौ दुखु होयोबा इसोरा नोंखौ सावहोगोन ओरैबायदि सावहोगोन ना एन्थौलायाबो अरनो बागोन बिदिखा गाज्रि मोनसिगोनदां दामदे जौगारान नङा दे खावलायखाबाय दाखालि फ्रान्सनिफ्राय बिहरदां मनाया 10 थाखा जानो हागौ बिनि सिङाव थानाया बिराद दाम रावनिबो सिंगारनि मामायाव पासवार्ड गैया आंनियाव पासवार्ड दं गैया बेखौ रावबो खेवनो मनाया 10 थाखानि जानो हागौ दंब्ला आंनि डायरेक्टखौ खेवफैथों बियो ना बारा बुंदों लेभेल एटिट्युड दुगाखौ जानो नाङा जे मानसिया जे दिनाव लेभेल देखायो एटिट्युड देखायो बे दिनाव बियो गावनिफ्राय आरोखि गाव जेराव दं बिनि गोजौआव थांनायनि लामाया बन्द बिदि बेवहाय Hello.
An gan खननोसै ओमफ्राय रावबो गाज्रि मोनखायाखै दा गाज्रि मोननाङा गाज्रि मोननाया सैताननिसो मानसि मोजांनि नङा सैथो हेलौ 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 चेक Masa ingin ada sauna iya stage nङा बे माबासो बिदियाव गोमो आदा मा खालामो माने बिदि लुनायबाथाय गोमो इख'आ माबा बुफिनो आरोखि बे अरजाला बेलाय एसे बुंबानो गोमो आरोखि Hello, hello. Hello. Aru mulai pura যায় নাকি আউটপুট না যায় আউটপুট ঠিক আছে হ্যাঁ না যায় না হ্যালো হ্যালো সম্মানীয় অপাৰেটৰ আপোনাক বাৰে বাৰে অনুৰোধ কৰি আছে ভলিউমখন বঢ়াই দিবলৈ কৈ আছো যাতে ভলিউমখন বঢ়াই দিয়ে আউটপুটটো অহা নাই বুলি কৈ আছে আউটপুটখন সম্পূৰ্ণকৈ দিয়ে মই অনুৰোধ কৰিছো হেল্ল' হেল্ল' বিখা मावनांगौ सावना बिदि आरोखि औ दे बांसिन दे आदा थांनाय रबिबारनि न'सर Maya
समाया गोथाव जाबाय थागोन नों संनायखौ गले गले अनबाय थागोन आं सनानैखौ ओइ सनालि खोनादोंना सनालि नों संनायाव लाजिया नों देनाया बाथोना सानसेयाव थाबाय था सानसेनि ओंखाम होनाय मोनजायाब्ला खुगाया आंनाखौ मोनजाया लाइला fantasio mazikir pisoma laila fantasio mazikir pisoma tahu pada cengkakala sama dengan demi Arya kaya kau menembak itu akan hidupnya Hei sonali kenapa sonali sonali oleh dia Kebenai dapat